Hello everyone, welcome back to my channel. nwngtamwnko angni गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। आङो दिनैहाय माने फुंनिफ्राय ब्लग खालामनो स्टार्ट खालामदों आरो माने ब्लगआ जाहैबाय जोंहा दाख्लै मामिनि दै सारनायनि ओंखाम जाहोदोंमोन ना, ओमफ्राय आं बे ब्लगखौबो नोंथांमोननो शेयार खालामखादों। ओमफ्राय बेयावहाय माने मामिनि जाखिनि गिफ्ट दङ बेसेबां फैसा जाखांदों, ओमफ्राय गस्ला बेसेबां जाखांदों, बेसे बुरजा गस्ला मोनखो, ओमफ्राय मा मोनखो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायबाय। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आङो मा होनो दुगैखांबाय, फ्रेस जाखांबाय, ओमफ्राय फिसाजोआ दुगैथ'वाखै आरो आङो मामिखौ दुगैनानै देलायहोग्रोनानै लाग्रोनोसै, ओमफ्राय बिनि उनाव आङो मामिनि जा बुस्थुफोर नोंथांमोननो दिन्थिनांगौ दङ बेखौ दिन्थिलांसै आरो। नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ। सासे कम्पिउटार थुदों मालाय, नै सासेया ओमफ्राय मोसागासिनो। मामा मामा किसा हाफा होनसै नामा? हाफा होनसै नैबेना आखाइ जानायल' हले गरमथार। थुखैहैगोनसै आङो फिसाजोखौ। दैयाबो दुगैहांबाय, नै दुदा होनसै नायनायनो दुदा होनसै फिसाजो। बिमायंनि गस्लाया मालाय ब्रिन्दा बायनाया हामबाय, नै दासो गोरलैथारावनो लाबोनायमोन। ब्रिन्दा बसुमतारी, बिमायं जानि आमाइनि फिसाजो आरो, बिनियाबो इउटुब चेनेल दङ, ब्रिन्दा बसुमतारी इउटुब चेनेल। आं दाख्लैहायनो आंनि माबानि भिडिअआवनो मा होनो पार्टिनि भिडिअआवनो बेखौ दिन्थिदोंमोन आरो, ओमफ्राय भिडिअआ जा गोलाव जानानै बे भिडिअआ बोरैबा आङो थालांदों आरो, नायसनाखै आङो। आं दिन्थिगोन नैबेनो आरो, नै ब्रिन्दा बसुमतारी इउटुब चेनेल। mwnkw भिडिअ बानायो, जानायनि आरिनि मोजां भिडिअ बानायो। नोंथांमोनाबो सापर्ट खालामबानो जाबाय। मोजां माबा जागासिनो, इनक्रिज जागासिनो आरो बिनिया साबसक्राइबारफोराबो भिडिअआबो मोजां नालाय। आंनि नायग्राफ्राबो सापर्ट खालामहैनो हागोन आरो, सोरबाफोर नायसनाखैबा उन्दुसिगोन नै। नै कृषाया उन्दुलांबाय जोंना गोदोनो। दा बे उन्दुनायावनो आङो माबा भिडिअखौ बानायनोसै आरो, ओरैनो देखायनायनिसो नालाय, दिन्थिनायनिसो नालाय, बाहेरानि जेबो भिडिअ नंखाया नालाय, ओंखायनो न' सिङावनो आङो भिडिअखौ बानायबाय आरो। नै गस्लाफोरखौ आङो लखबबाय, प्लास्टिकफोराव ज' सोनानै दोन्दोंमोन आरो, आलदा प्लास्टिकनिफ्राय मोनसे प्लास्टिकआवनो ज' सोनानै दोन्दोंमोन आरो। पेन आरिफोरखौ आलादा, ओमफ्राय माखासे बे गस्ला आरिफोरखौ आलदा प्लास्टिकआव सोनानै दोन्दोंमोन आरो। गरमथार जानो बोथोरानो। फिसाजोआ उन्दुनानै दं ना, सिरि मोनबाथाय जामुना जाखो। गस्लाफ्रालाय मोजांथार, किउ पेन्सो गस्ला माबा दिन्थिलांसै आङो फारि गासै दाख्लै साननायाव माने 21 जरा मोनदों आरो, सोरबा गांनै लाबोदों। ओमफ्राय आं दिन्थिलांसै गस्लाफोरखौ। नै रेडजों वाइट कालारनि आरो नैयाव ब्लेक कालार दं, मोजां थान्दा आरो। आं दिन्थिलांनोसैल', ओरैनो फटाफटनो बावदोंमोन। नै बेबो किउटारनिया मा कालार, ग्रिन नामा बेयो, ग्रिन ओमफ्राय वाइट खोमा, सुइट हार्ट ना माबा होननाय, सुइट हार्ट। हिन्जावफोरनि ड्रेसफ्रा किउटसिन जासिनो आरोना, हिन्जावसाफोरनिफ्रा आरो गार्लफोरनिफ्रा, ओमफ्राय हौवाफोरनिफ्रा बांद्राय डिजाइन थाफेरा आरो, ओंखायनो आङो हिन्जावखौसो मोजां मोनखायो, आङो। ओमफ्राय ओंखायनो फट'नानै फिसाजो हरबाय दङ। बेबो किउटार, गुमै लाबोनायनो सोर लाबोनाय जायो, गोथावथार। नै बे हले जोंहा बेवाइ लाबोनाय आरो, बेवाइ बायना लाबोनायनो, ओमफ्राय आब'आ होफैदों आरो। साइसआ किउट पार्टि ड्रेस। मा कालार होनो बेखौ, आं बिराद मोजां मोनो बिदि कालारखौ। बेवाइया मोजां कालार चुज खालामनो होनथारो, आं फसायो आरो बिदि कालार चुज खालामनायखौ। ओमफ्राय बेबो गांसे, बेबो पार्टि ड्रेस। बेखौ आंनि आमाइनि फिसाजो ब्रिन्दा बसुमतारी होननाय लाबोदों।
ओमफ्राय नैबे गांसे आरो ग्रीन कालार व्हाइट कालारनि आरो बेबो मोजांथार आरो ड्रेसा नै आखायाव माने बारजा बायदि गोनांलाय आरो आखाया ओमफ्राय आङो भइस डाबिंसो होबाय माने फांखाजों साउन्डआ बारा मोजां खोनायाखै आरो ओमफ्राय नैबे गांसे नै बेबायदि एखे मोनसे गांसे दंबावखायो सिगाङाव जोंहा बिब' लाबोनायमोन गाहायनि खिनिया पिंक कालार दंदेरोमोन आरो ओमफ्राय बेहा फुल व्हाइट गोजा आरो ओमफ्राय साइड साइडआव एसे पिंक दङ ओमफ्राय नैबेबो गांसे मोनसे बेबो मोजां ड्रेसा थान्दा आरो गरमाव गाननो थाखाय मोजां बेबो ओमफ्राय नै बेबो मोनसे बेयो हौवाफोरबो गानजायो हिन्जावफोरबो गानजायो बेहाथ' बिदियाथ' बयनिबो थाखाय सोलियो आरो गरमाव गाननो थाखाय बिराद मोजां बेबो आखाइ खान्दा दा गोलोम बोथोराव गानहोजागोन आरो बेयो ओमफ्राय नैबेबो जा किउट नै जि साइजखा गस्लाया नै आरामथार प्रिन्टआबो मोजांथार आरो नै येल' कालार ओमफ्राय येल' व्हाइट आरो सुइटार ना माबा लिरनाय दङ बेयाव डाबिं होबाय आरो फांखाजों साउन्डखौ बारा मोजां खोनायाखैमोन ना ओमफ्राय नैबेबो नै गांसे दावराइ गोनांलाय नै दावराइ ओमफ्राय माबा प्रिन्ट दंलायो आरो बेयाव नै बेलुन ना माबा नैबेबो जा किउट आरो नै कि मा होनो बेखौ बेग हरनाय बायदि नुलायगोन आरो गानबाथाय सिङाव माबा नों गैया आरो बेयावहाय मा होनो पकेट लामा गैया आं लामा गोनां खोमा सानदोंमोन ओमफ्राय ओरैनो बे मावजि खर' बायदि आरो उनथिंजाय बाटोन दं आरो गानहोनो थाखाय मोजां जागोन आरो नङाबा खर'थिं सोनायफोराव एसे डिस्टार्ब जानो नागिरो ना ओंखायनो बिदि बाटोन गोनांफ्रा कम्फर्टेबल जासिनो आरो गानहोनायाव ओमफ्राय नै बे हौवाफोरनिबो बयसफोरनि थाखायबो सोलिग्रा गार्लफोरनि थाखायबो सोलिग्रा बेयो आरो नै दंबावो ग्रीन कालार ओमफ्राय बे मोनसेया येल' कालार आरो गोलोम बोथोराव गाननो थाखाय बिराद मोजां बिदिया थान्दानो जियाबो थान्दा गुरै आरो बयनिबो थाखाय सोलियो बेहा ओमफ्राय नै आरो नैबे गांसे बेहा पिंक कालार बेबो हौवाफोरनि थाखायबो सोलिगोन हौवासाफोरनि थाखायबो हिन्जावसाफोरनि थाखायबो सोलिगोन आरो बेबो पिंक कालारनि नै डार्क पिंक किउट आरो बेबो मामिखौ जा समायगोन गानबा ओमफ्राय नै बियो एसे अरेन्ज कालार अरेन्ज थारबो नङा बियो मा कालार होनांगौथाय बेबो किउटार हिन्जावसाफोरना गस्लाफोरानो किउट जाजोबखायो गासिबो जा फसायथावखा ओमफ्राय नै बियो जोंहा बाजैनि फिसाजो हागरिका लाबोनाय आरो सासे बिबै जानायाबो बेखौनो एखे गांसे लाबोदों नैबे पेरट कालारा जोंहा बिबै जानाय बिखुनजो आरो बे बिखुनजो जानाया लाना फैदों आरो एखे मोननैजों मोनसे दखानावनो लाना फैदों होनदों खोमा बिसोरो ओमफ्राय आलदा बायदों आरो ज' बायाखै ओमफ्राय नैबेबो जा किउट नै थान्दा जियानो जि नरम आरो जि गुरैखा जोंहा आदा लाबोनायमोन खोमा आरो बियो जानो बिदा नैबेबो जा किउट नै बियो सोर लाबोनायमोनथाय आङो बबेबा गोसोआव थायाखै आं लाबोग्रा नायनो मोनाखैना ड्रेसखौ जेनेबा ओरैनो लाखिबाय दोनबाय ओमफ्राय नैबेबो जा थान्दा आरो ड्रेसा बेबो आदा लाबोनायमोन खोमा जोंहा थान्दा किउटथार ओमफ्राय बे गस्लाफोरना बांसिनानो माने गासिबनाबो पेन दंफाखाजोबो आरो ओमफ्राय आं पेनखौ देखायलांफालायासै नै बिसोरो पेनफोरा बिसोरखौ आं बेखेवनानै मोनफा देखायलांजोबलायासै आरो मा होनो पेन गैयिया बे पार्टि ड्रेस दंमोन ना गांनै बे मोननैयाल' पेन गैयामोन खोमा ओमफ्राय नै फैसायाबो बुरजा जानानै जादों मालाय मामिना 6,830 थाखामोन खोमा 100आनो बांसिन 100 500 बेयो मामिनि आशीर्बाद जाहैबाय आरो मानसिफोरनि बे आं मामिनि फैसाजों मामिनि थाखाय मोनसे बुस्थु खालामनानै दोनगोन आरो आं इउज खालामनानै फैसाखौ आंनि थाखाय बाहाया जेनेबा जोंनि थाखाय बाहाया आरो आं मामिनि थाखाय इउज खालामगोन ओंखायनो आङो दोनदों आं मा खालामनाय जायो फैसाजों आं बेखौ शेयार खालामगोन नेक्स्ट भिडिअनि थाखाय बेनि थाखाय नेनानै थाबाय जाबाय आरो 6,830 थाखा आरो ओमफ्राय मोनसे जोंहा बिमायं जानाय माने जोंहा बाजै माने आंनि हासबेन्डनि बिब'सेनि बिजावजालि असे आरो माने बाजैनि बिजावजालिया मोनसे बुस्थु होदों आरो आसान रुपानि सानदिनि आसान जरासे होदों आरो आं गानहोदों आरो बेखौ गानहोदों थान्दा जायोना बेफोरखौ मानसिनि मोदोमाव थानांगौ नालाय बेखौ गानहोदों आरो ओंखायनो
दिन्थिगोन र' दासान्दि मोजां लोगोसे होदों ओमफ्राय बेनो आरो बार्थडे बायदि जादों थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोङो मामिखौ फैनानै मामिनो फिसाजोनो आशीर्बाद होनायनि थाखाय जोंहाखौ माने फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय आरो गामिनि मा होनो आइमोन आबैमोन बिसोरनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जायफोर मामिखौ अननानै गस्ला होफैदों जोंहा बाहागिफोर न'नि मानसिफोर आब'मोन बिनानावमोन आइमोन बिसोरखौबो साबायखर होबाय आरो बयनिसिमबो आंनि भिडिअनि जोहै थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो फैफिनसिगोन दिनैनि थाखाय